हेलो लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय दायो जोङो ग्रिसजों आंजों जोङो दा फाथो सुनाय नायनो नागिरदों दैसायाव मोजां मोनोबा नायलांदो बयबो फाथो सुनांसै फाथो ग्रिसजों आंजों थाबायगासिनो जों फाथो सुनाय नायहैनो ग्रिसआ फाथो सुनाय नायहैगोन दा हा नोंबो सुगोन नामा आं फुफुंगो आं सुगोन मामि जोङो थांगासिनो दङ दा जों थांगासिनो दङ थांगासिनो लोगोफोर भिडिअ नाय रावबो गैया खोमा नै दायोबोनो सुगोन मानसिफोरा बेखौ जों नायनो फैदों आरो सासेल' नुदों फाथो सुग्राखौ बांगाल फैजेनबाय आरो बैगुमा फाथो सुग्राफोर गैया नामा रावबो मालिक नङा बियो बैखौ सुगोन नामा बैखौ सुवा नायनो फैदों जोङो ना दंलायबावो नै ना दङ हनै फिसा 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 नाया मेरला दङ माथो नायालाय